गिबियावनो गासैखौबो बरायनाय थाबाय आंनि चेनेलाव दाख्लै बयो शर्ट मुभि फिल्म हेगारदोंमोन आङो बेहाय गोबां मानसिफोरा कमेन्टआव माने भिडिअआ माने एडिटिं जायाखै सोरबा बुङो केमेरानि थाखाय जायाखै होननानै बेहाय माने भिडिअआ माने नांथा जादों बेहाय माने मानि थाखाय जादों हमनानै मोनासै आंनि थाखायबा एडिटिंनि थाखाय बे फिसा जादों नंदो जाहाथे नेक्स्ट भिडिअ माने मोजाङै खालामनो नाजागोन बेनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव निमाहा बिनाय थाबाय आरो थाबैनो पार्ट 2खौ लाबोनो नाजाबाय थागोन आरो आंनि चेनेलाव सम सम शर्ट फिल्म आरो सम ब्लग नुबाय थागोन नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय था आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम दायो आङो टाउनाव थांनो नागिरदों मोनसे फिसा खामानि दङ आरो बे टाउनाव आरो मोनसे प्रग्राम सोलिबाय थादों बेखौबो नायनानै फैगोन आरो जोंनि खाथियावनो मेला जादों बेहायबो आं एसे हाबगोन आरो नोंथांमोननो जेसे हायो आं देखायलांबाय थागोन देहायाबो थिग नङा आं माने लोमजाबाय थादों देहाखौ बारा मोजां मोनाखै थेवब्लाबो जेसे हायो नोंथांमोननि सेराव माने देखायनो नाजाबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो एन्जय खालाम आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो चेनेलखौ जेसे हायो शेयार खालामनो आंखौ अरायबो सापर्ट खालामबाय था बेनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव आरज गाबनाय थाबाय জনসকলক আমি আহি গ্ৰহণ কৰাৰ বাবে অনুৰোধ জনাইছোঁ জ্যেষ্ঠসকলক এই সময়ত আমাৰ আজি ৰঙালী বিহু উদযাপন কাৰ্যসূচী Hah? Gimana? नोंजों नङाबोला रायजो जाया आं नों नङाबोला संसाराव
बिदि दा बुं मालाय हौवा बादि आंलाय नङा जिउ थांब्लाबोलाय नोंखौ बावा गोदनायाव सना खोमायाव सना गन्थङाव सना होफैथारगोन आं नङाबोला रायजो जाया नों नङाबोला संसाराव थानाय नङा नङाबोला रायजो जाया नों नङाबोला संसाराव थानाय नङा समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय खाम संनो रोङै सि दानो रोङै सिखोलाया सारि गानना गामियाव बेलाय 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 हैदों हनै गामियाव बेलाय हैदों समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय नैथि थाखोआव फरायनाय सेंग्राया लामा दथा दथि सिखोला एदावबायगा लाजि गैया गैया लाजिथारा नैथि थाखोआव फरायनाय सेंग्राया दथा दथि सिखोला एदावबायगा 아유 하이마 네 저거 강대마 아유 하이마 네 저거 강대마 어이 말이 건나니 밀라지 너희 한들 대화리 세상지가 동동래래 달라지 어이 말이 건나니 밀라지 너희 한들 줘야리 산이라고 통례래 달라지 아유 하이마 너희 저거 강대마 아유 하이마 너희 저거 강대마
tasi bakerai na badai na hasina tasi bakerai na sakaya na hamzar bona sakaya na hamzar bona iya Halo. Horse, apahat sugo, chime, pan, pitana, chime, apahat sugo na chime, pan, pitana, chime, hamzari kabirana, hui, hamzari kabirana. Hamzari kabirana Hamzari kabirana Hor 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 se iya
नायनायनि थाखाय साबायखर थाबाय जायफोरा आंनि दाख्लैबो हेगारनाय शर्ट फिल्मखौ जायफोरा नायाखै नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदो आरो भिडिअखौ जेसे हायो शेयार खालामना होबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौ अल खालामना ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो बे चेनेलाव सम सम ब्लग फैगोन आरो सम सम शर्ट मुभि फैगोन बेखिनिखौनो आं बुंनानै दिनै भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय।